जोंना अपारेशननि लामाया सोलायबाय दहाय गारिजों नागिरदोंमोन नाथाय बे लामाजों गारि सोबाथाय एसे उसुबिदा दा जों बेजों थांगासिनो दङ बेखिजा दंनाय खोनादों दा बेजों दंना गैया बेजोंबो गेरेन्थि नङा जायखिया लकेसन ट्रेक खालामनायानो जोंना जास्लाबासै दिनै मोनगोनखौ आसा खालामासै जायखिया जों दा बेहाय थांगासिनो दङ बे जायबा लकेसनाव बेयो जुदि मोनाबाथाय दिनैनि अपारेशना आनसाक्सेसफुल माने साक्सेस जानाय नंला आरोना दा जों गुवाहाटी एफसु आरो ट्राइबेल एफसिनि गेजेराव फुटबल मेच जागासिनो दङ नैबे दलबमा फिल्डआव बेहाय राज फुजा जायो नैबे जाबाय राज मन्दिर नैबेहाय जोंहा एक्स एनडिबि आफादनि सोद्रोमाफोरा लोगोसे दैदेनगिरिफोरा जिरायगासिनो दङ जोंहा एक्स एनडिबिआ दाबोना अपारेशनाव दङ दा मोनसे जाथाय मोनदों बे जाथायावनो जों अपारेशन खालामगासिनो दङ अपारेशनानो जाहैबाय हाबा जाखानाय हिन्जाव हमनाय हौवा हमनाय मालाय हिन्जावखौ लाना खारनाय जों दा नै गुवाहाटीयावनो दङ जों दा लकेसनखौ ट्रेक खालामगासिनो दङ लकेसनखौ मोनथ'वाखै लकेसना मोनबाथाय गैला जोंना गंनै गारि दं दा नै लकेसन मोनबानो बिसोर सानैखौबो हमगोन आरो मानजिगोन ओमफ्राय एसे देखायनि आं नै जोंना गारिया गंनै बे गंसे आरो नैबे गंसे जाबाय स्कर्पिय' गंसे जाबाय बलेर' जों दा नैबे ब्रिजआवनो दङ अपारेशन खालामनो थाखाय जोंहा पुरा नै साखाफारा जानानै दङ सारा माइदि मोनदां अपारेशन खालामनो नागिरनानै अपारेशन खालामनायाथ' जों खस्थ' खालामबाय लकेसना एसे मिस जानाय बायदि जादों सानसारि जों बहुद सिङाव हाबहैबाय मोनाखै दायो उल्टा माबायाव खिथिबाय थादों कक्टिबारियावहा जों दा नै थांगासिनो एसे रेस्ट लादों गासिबो सारमोना ओइ मोनसे गारियाव दंबावो मानसिखौ मोनगोन ना मोना बायदि नोंथांमोननि बायदिबा दिनै मोनाबाबो गाबोन मोनगोन लकेसनखौ जों आरोबाव कनफार्म खालामगोन दा जों दा रावखौबो खोन्थानो हाया सोरखौ हमनो नागिरदों सोरखौ मानो नागिरदों जों बेखौ खोन्थानो हाया बेखौ खोन्थाखानांगौबा मानसिफोरा नुनानै दोरोनबो हागौ बेखायनो जों बेखौ दा खोन्थाखानानै नङा आरो मोनबाथ' मोनबाय दिनै मोनबाय मोनाबाथाय मोनबाथ' नोंथांमोना नुखागोन सोरखौ हमगोन सोरखौ मागोन जुदि मोनाबाथाय आं नोंथांमोननो बेखौ खोन्थानानै नङा जे सोर जुदि मोनदोंबाथाय जों खोन्थागोन जुदि मोनाबाथाय बे सोर बेखौ आं दा खोन्थाथ'नो हाया आरो दा बे स्टार्टिंसो नालाय भिडिअआ जों दा अपारेशन खालामगासिनो दङ जों दा नै ब्रिजआव दसे जिरायगासिनो दङ जोंना अपारेशननि लामाया सोलायबाय दहाय गारिजों नागिरदोंमोन नाथाय बे लामाजों गारि सोबाथाय एसे उसुबिदा दा जों बेजों थांगासिनो दङ बेखिजा दंनाय खोनादों दा बेजों दंना गैया बेजोंबो गेरेन्थि नङा जायखिया लकेसन ट्रेक खालामनायानो जोंना जास्लाबासै दिनै मोनगोनखौ आसा खालामासै जायखिया जों दा बेहाय थांगासिनो दङ बे जायबा लकेसनाव बेयो जुदि मोनाबाथाय दिनैनि अपारेशना आनसाक्सेसफुल माने साक्सेस जानाय नंला आरोना दा जों नै बाइकसो थांगासिनो दङ जायखिया नैबे लामाजों दं होननानै खोनादों बेनिखायनो जों दा बे लामाजों थांगासिनो दङ अपारेशन खालामनो थाखाय माखासेफोरा गारिजों फैगासिनो दङ खिथु उन ओमफ्राय जों दा नैबे लामाजों थांगासिनो दं आरो देरगासिनो आरोना खेबसेनो रुम मानसि बारा जों सानदों नायग्रोनोसै एरिया मोनसे मोननाय बायदि जादोंना बेयाव जोंनानै नायग्रोनोसै जों नङा होमबा मोननांगौबाथ' बेरलाखाबाय दा जोंहा अपारेशन खालामखांनानै सफैबाय नैबे दलबमानि फिल्डआव नै अपारेशनाव थांनाय मानसिफोरा बिसोरमोन नाथाय अपारेशना दिनै जास्लाबासै दा फुटबल खेलाखौनो नायगासिनो नै बे फुटबल जागासिनो दं गुवाहाटी एफसु आरो ट्राइबेल एफसिनि गेजेराव फुटबल मेच जागासिनो दङ नैबे दलबमा फिल्डआव बेहाय राज फुजा जायो नैबे जाबाय राज मन्दिर नैबेहाय जोंहा एक्स एनडिबि आफादनि सोद्रोमाफोरा लोगोसे दैदेनगिरिफोरा जिरायगासिनो दङ बिथांमोना गाबोन गेलेगोन होननानै साखाफारा एकदमबारे दिनै नायफैखादों दा बिथांमोना गल बेसे सोनागोन बे उनावसो मिथिगोन दा बिथांमोना पुलिसजों गेलेगोन होनना बुंदों नाथाय पुलिसफोरजों गेलेगोन ना सोरजों गेलेगोन बेखौ दा साखाफारा खालामगासिनो दङ सोरजों गेलेनाय जायो गाबोनसो मिथिसिगोन दा गाबोन पुलिसजों गेलेगोन ना मा होनदों आरो पुलिसजों गेलेगोन ओरैनो बिथांमोना गेलेगोन होनदों आसाम पुलिसा दसे गेलेगोन होननानै माने खबर हरदों आरो बेफोरजों दसे नोंथांमोना गाबोन जुदि गेलेबाथाय नुगोन दानो गेलेगासिनो दङ एफसु आरो ट्राइबेल एफसि नै जोलायगासिनो दङ सेलायगासिनो दङ नै आउट जाबाय
दा बिदिनो नै जिरनानै नायगासिनो दङ नै आरो जोमैयाबो बेसेबा समायना जानानै दं